हारसिङै रायजो जाहैथारसिगोन नामा नोङो? उफाय गैया सरकारनि गुन्दै जानाय नङा होमबा? माथो खालामनो ना? मा खालामनो? मा बियो? हो? कारेन्ट गैया नामाब्रा? गैया। गैया। बेखौ बिसिना खाथियाव माबाबायना लेथ्रा लेथ्रिनो न' सिङावसोबाव जा लेथ्रा खादे थांमारसिगोन आरोखि नोङो। मा आं माबायदि गरम मोनदों। थारसिगोन बियो। लेथ्रा जालाङोना ट्रेनाव बिरादनो। बेग थिखांनांगौ मानांगौ सोर पास जानायखौल'सो मोजां सिखारनानै थांजायो। ट्रेनावलाय ना जानला मानला रावबो नायाबो नोंनि बोराय ना गोदान। रावबो नाया मा बोराय ड्रेस। जुथाया गानखादो देलायखादो आराम। गाननानै र' एसे टाइम दंबावोना। दङ दंनायालाय। बेखौलाय बबाव सोगोन? माबायदि मोनदों साहा लोंनानै खोन्थाहरदो ना। साहायालाय टेस्टि जादों बानायनाया दिनै। नों बहा थांनो नागिरदों? थांसै आरो आंखौ गारनानै खारसै नोङो। थांसै आरो आंहा थांग्रायाव। बबेयाव थायो नोङो? नोंना बेलेग हिनजाव दंबावो नामा? सरकारनि बान्था जाहैफिनसै दा। सरकारनि बान्था? नोंसोरखौ बेंग्रा नङा होमबा? गोथाव लोंखादोंहाय आसोला साहाखौ। टेस्टि बानायदों आसोला दिनै साहाखौ। मा मा होआ? जेबो होआखै। एलाइचि होदों। होआखै। एलाइचि होदों। होआखै। बिलायबाथाय एलाइचि बायदि मोदोमो। अबेयाव लागोन ओमफ्राय बेखौ? गारि सिगाङाव लानोसै। आयौ हा गोजामोन खोमा। दे लादो। फैदो। थौ। खारबाबो थिखाङाबा उफाय गैलाना। दोनगोन आं। आं थांबाय रजे। ओमफ्राय बिसोर मोननैखौ बबाव लागोन? बेखौ लादोहाय जेबो नङा। बै मोनसेयालाय? बेखौ लादो नों। फै। हेलौ। बेखौ र' बेखौ बैयाव सोनि दे आङो। आंहा दा माबा लाबोफानांगौ। बेखौ सोनि। बेखौ बैयाव सोगौमोन आङो खेवलाय हायोबा। नैबे आंनिखौसो होनदां।
Hai. Hai menekan. Bye bye. Minta nanti. Asal kami untuk siang Uri gunakan kemeng singkai. Nengok mbak. Sendit habis kelas slipper.